खुलुमबाय। दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गसाइगाव बियाबाव PMAYG न'नि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया बाहागो लादों। दिनै आसामाव 3,25,234 नखरफोरनो PMAYG न'नि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव गुबुन गुबुन बियाबफोराव जानाय बायदिनो 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय हाब्रुबिल UN ब्रह्म गेलेग्रा फोथारावबो जानानै थाङो। बे हाबाफारियाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै न' मोनगिरि बिजाथिफोरनो फोरमान बिलाइफोरखौ राननानै होदों। बेबायदिनो BTC सोरखारनि EM मनमोहन ब्रह्म बिथांजोआबो क'क्राझारनि पर्बतजरा बिधानसभा बियाबनि सा 1,675 PMAYG न'नि मुलाम्फा मोनगिरिफोरनो राननानै होदों। देबितलानि बिष्णुराभाव अडिट'रियामाव पर्बतजरा बिधानसभा बियाबनि देबितला, रुपसी आरो महामाया ब्लक जौगाहां मावख'नि सिङाव थानाय मोन10 BCDCनि PMAYG मुलाम्फा मोनगिरिफोरनि गेजेराव न'नि गनायथि लाइजाम होनायखौ राननानै होनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मनमोहन ब्रह्मआ। लोगोसे क'क्राझारनि उफ्रा कमिशनार, पर्बतजरा महकुमा बिफाननि मावख'गिरि लरेम्बाम नेलसन, मोनथाम ब्लक जौगाहां मावख'नि ब्लक जौगाहां मावख'गिरि आरो BPF दोलोनि दैदेनगिरि कर्मी बिथांमोनाबो नुजाथिदोंमोन। मुंदांखा फालांगिरि आनन्द आम्बानीआ जर'खा बान्था मोननो हादों। आनन्द आम्बानीआ आमेरिकान हिउमेन ससाइटिनिफ्राय ग्लबेल हिउमेनिटेरियान बान्था मोननो हादों। आम्बानीआ बे बान्थाखौ जिब-जुनार अनसायनायनि थाखाय मोननो हादों। बान्था मोननायनि उनाव आम्बानीआ गोजोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि बे बान्थाखौ हादोरनाङारि हाबाफारिफ्राव होनाय जायो। बे बान्थाखौ मोननो थाखाय आम्बानीआ बयनिख्रुइबो उन्दैसिन आरो गिबिसिन एशियान होननानै आफादा फोरमायदों। मख'नो गोनांदि बान्था मोनखांनायनि उनाव आम्बानीआ बुंदोंमोन दि बनातारनि थांखिया जाबाय जिब-जुनारफोरनो मान सन्मान, जोथोन आरो मिजिं होनाय। जोंनि थांखिया गासै जिबफोरनि मोजां, बेबायदिनो बेखौ नुनो मोन्दोंमोन होनना फोरमायदों। गवानि नाइट क्लाबाव गिख्रंथाव अर खामनायनि उनाव नाइट क्लाबनि बिगोमाया दायो गुबुन हादोराव खारखोमालांदों होनना सुलुङाव फोरमायदों। समबारखालि सौरभ आरो गौरब लुथ्राआ इन्डिग'नि फ्लाइटजों फुकेतसिम खारखोमादोंमोन। बिर्सनि बिगोमा लुथ्रा बिदा-फंबायफोरा दायो थाइलेन्डआव खारखोमानानै दं होनना सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि गवानि नाइट क्लाबाव जानाय बे जाथायाव लोब्बा थानाय दासिम 5 सुबुंखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। जाथायनि उनाव पुलिसआ सानै बिदा-फंबायनि हेंथायैबो लुक आउट नटिसबो फोसावदों। लुक आउट नटिस फोसावनायनि उनावबो जुदि सानै बिदा-फंबाया पुलिसनि सिगाङाव नुजाथियोब्ला गवायाव अर खामनायनि गुबै दायनिगिरिफोरनि गेजेराव सासेनि सायाव मा राहा लानाय जागोन बेखौ नायनाया गोनां जागोन होनना फोरमायदों। बर'नि जोहोलाव NDBनि गायसनगिरि NDBनि आफादगिरि जानाय रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिया गावनि उन्दै समाव सेबखानाय सावगारिखौ ससियेल मिडिया फेसबुकनि गेजेरजों फोसावदों। जेराव गोबां बोसोर सिगां बिथांजोआ उन्दै समाव लानाय थामहिनबा सेबखांजानाय सावगारिखौ लानानै गावनि अफिसियेल फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों बावैसो सिगां पस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों आरो बिथांजोनि पस्ट खालामनायाव गोबां बिथांजोखौ अनसायगिरि मोजां मोनगिरिफ्रा गोबांथार पजिटिभलि कमेन्ट खालामनायखौ नुनो मोन्दों। मैदेरनि गाग्लोबनायाव सिलिंखार जानाय नखराव BTCनि लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिया नायगिदिंहैदों। मैया हरनि समाव पाग्लादिया दैमानिफ्राय गाखोबोनाय मैदेर फालोआ तामुलपुर जिल्लानि सेसापानि कुमारपारा पलासगुरियाव गोबां नखरखौ सिलिंखार खालामलांदोंमोन। सेसापानि पलासगुरि गामिनि अरन्जय नार्जारिनि थाग्रा न', ओंखाम संग्रा न', लाइ लथर, गय बागान सिलिंखार खालामलांदोंमोन। लोगोसे टेमब्रा नार्जारिनि ओंखाम संग्रा न' जानो थाखाय थिनानै दोननाय माइ दुलिसे, परशुराम बसुमतारिनि न'नि उनजिर बोदलानानै जानो थाखाय थिनानै दोननाय माइखौबो जालांदों आरो अजित नार्जारिनि थाग्रा न'खौ इन्जुर नारख्लायना गालांदोंमोन। बे बाथ्राखौ खोनानानै BTCनि लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिया दुखुजों सैनांनाय नखराव फैनानै खौरां लाफैदों। दुखुजों सैनांनाय नखरनो गावनि फारसेनिफ्राय माबा मोनसे राहा खालामनानै होगोन होननानै खोथा होलाङो लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिया। बयबो नायनो थाखाय नेनानै थाबाय थानाय बर्डार 2 सावथुननि पस्टारआ दिनै स्पेशेल रिलिज जाबाय। पस्टाराव फावखुंगुर अहन शेट्टीखौ मोनसे जुनिया लुकआव दिन्थिनाय जादों। बर्डार 2आ 1971 मायथाइनि भारत आरो पाकिस्तान दावहानि सल'नि सायाव बिथा खालामनानै मोनसे जारिमिनारि भारतारि दावहा सावथुन होनना गनायजानाय ब्लकबास्टार सावथुन बर्डारनि नैथि खोन्दो
टि सिरिज आरो जेपि फिल्म्सआ बर्डार 2आव अहानखौ दिन्थिनायनि आखुनि फार्स्ट लुकखौ फोसावदों आरो बे स्पेशल पस्टार फोसावनायनि उनाव अहान चेट्टीआ दा नेटिजेनफोरनि गेजेराव नोजोर बोनो हानाय जादों। मख'नो गोनांदि दिनै फोसावनाय पस्टाराव अहान चेट्टीखौ दावहा बायदि थासारियाव नुनो मोननाय जादों, जायनि मोखाङाव थै दं आरो आखायाव मिलिटारि हाथियार लानानै फोसावनायखौ नुनो मोन्दों। मुंदांखा फावखुंगुर सुनील शेट्टीनि फिसाज्ला अहान चेट्टीआ 2021 मायथाइयाव सावथुन तारबजों बलिउडआव आगान होजेनदोंमोन आरो बे सावथुननि थाखाय बिथाङा इन्टारनेशनेल इन्डियान फिल्म एकाडेमि एवार्ड्स आरो आइकनिक गोल्ड एवार्ड्स बोसोरनि साबसिन डेब्यू बान्थाबो मोननो हादोंमोन। रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिननि दावबायनायनि उनाव बे बाराव इउक्रेननि हादोरगिरि व्लादिमिर जेलेन्स्कीया भारत फारसे फैनो हागौ। जेलेन्स्कीया 2022 मायथाइनि गिबि खावसेयाव भारत दावबायनायनि सम्भावना दं। दासिम जेबो मावख'आरि फोसावनाय मोनाखै। मख'नो गोनांदि पुतिननि साननैनि दावबायनायनि उनावनो बायजोआरि बिफानआ इउक्रेननि हादोरगिरिखौबो गोदान दिल्लीयाव लाबोनो गोसो जानायखौ फोरमायदों। नाथाय दावबायनायनि थि समफारिखौ दासिम थि फोसावनाय जायाखै। जुदि जेलेन्स्कीया भारतआव फैगोन, अब्ला बेयो गंनैबो हादोरनि गेजेराव फालांगियारि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन आरो भारतनि समानथि फरेन पलिसिनि बुहुमनां गोहोमखौ बांहोगोन। बेजों लोगोसे रासियाजों भारतनि सोमोन्दोआ इउर'पनि नोजोर बोनो हादों। जुदि जेलेन्स्कीया भारत फारसे फैयो, अब्ला बेयो हादोरनि थाखाय मोनसे मख'जाथाव राजथान्दैयारि जाफुंसारनाय जागोन होनना सुलुङाव फोरमायदों। दिनै कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, कार्बि फरायसा आफाद, डिमासा फरायसा आफाद, टिवा फरायसा आफाद आरो कार्बि फरायसा इयुथ काउन्सिलआ जथायै पुलनि नोगोर मावख'निफ्राय लांहिन नोगोरसिम फ्राय 5 किल'मिटार जानथायसिम हानजा सुरनानै आथिखालाव आसाम सोरखारा जौगाखांनाय मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि थांखिनि हेंथायै सोमावसारदों। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लानानै कार्बि आंलं फरायसा आफादनि बोसोनगिरि रबिन्द्र रंपि, कछारी समाजनि आफादगिरि दालसिं बसुमतारी, गासैबो फरायसा आफादनि आफादगिरि बिथांमोना आसाम सोरखारनि थांखि लानायनि बेलायाव गोख्रों हेंथा होयो आरो थाखानाय ट्राइबेलनि सायाव मोनथायखौ से एंसिबो खाथि एबा खहा जानो मोननाङा होननानै बिबुंथि लाखिदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुन
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।